दानि बे कोविड-19 नि थाखाय गासै बुहुमावनो आरो जोंनि भारत आसामाव लकडाउन सोलिफुबाय थानाय बे थासारियाव जोङो दिनैसिम बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों सानखान्थि सोलोंनो जोङो खाबुखौ मोनदों। बे खाबुआवनो जोङो अनजालु फरायसाफोर नोंसोरबो जयैनो जोंनि सोलोंनां आयदायाव सानखान्थिनि सिलेबास बायदि जोङो सोलोंनो गोसो गुदुं खालामनानै लानानै आरो जोंनि बिजाबनि जेनाखि सोंथि आरो मिन्थिनो गोनांथार बुंथि बेफोरखौ जों सावरायलांबाय थानि। अनजालु फरायसाफोर जों दिनै रानजोबथा अनजिमाफोराव नायग्रोमफिननाय आरो दशमिक अनजिमानि फुवारनाय बेखौ रायलायफिनो। रिभिजिटिं अफ रेशनेल नाम्बार्स एन्ड देयर डेसिमेल एक्सपेनसन बेनि सोमोन्दै रायलायनो। अनजालु फरायसाफोर गोसो होनानै खोनासंनायजों लोगोसे आखायाव नोंसोरो टेक्सट बुकखौ सानखान्थि बिजाबखौ लाफा। जोङो बिनि थार बुंथि रानजोबथा अनजिमाफोराव नायग्रोमफिननाय आरो बेनि दशमिक फुवारनायनि बेलानि मिथिथारनांगौ गोनांथार बाथ्राया जाहैबाय जों मोनसे अनजिमा लाबाय, बे अनजिमाखौ जों एक्स होननानै हमना लाबाय। एक्सआ मोनसे रानजोबथा अनजिमा जाय माने दशमिक फुवारनाया जोबथा होयो। रेशनेल एबा रानजोबथा माने जों बे दशमिक अनजिमाखौ राननानै फोजोबहैनो हायो। बेनि नायग्रोमफिननाय जोङो खालामनो नागिरदों। अर्थात बे एक्स अनजिमाखौ जों मा महराव फोरमायनो हायो बिदिब्ला पि बाय किउ महराव फोरमायनो हायो। जेराव पि आरो किउआ मा लोगो रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आरो बिनि रानजोबथा हैनाय महर जि महर बे आखुआ जाहैबाय मा 2 to the power n into 5 to the power n महरनि जायो। बे महराव गोलैयोब्ला बे मा जागोन जोंनि एक्स अनजिमाया बे एक्स दशमिक अनजिमाया मा जागोन रानजोबथा जागोन, रेशनेल जागोन। दा बेयाव जोङो बुंदों 2 to the power n into 5 to the power n महरनि। बे महराव थायोब्ला जोंनि दशमिक अनजिमाया रानजोबथा अनजिमा जायो। रानजोबथा अनजिमायानो रेशनेल नाम्बार जायो। जेराव पावार इन्डेक्स n दङ, 2 नि पावाराबो n, 5 नि पावाराबो n। होमबा बे mn आ जाहैबाय लाथिख' नङै रग' अनजिमा। बे लाथिख' जानो हाया पावारा। लाथिख' जानांगौबा मा जागोन बेयो 1 सो जागोन। जेरै जोङो मा मोनदों a to the power 0 is equal to 1 बेखौबो जों नायखांबाय। बिदिन्थि हिसाबै जों बिनि मोनसे अनजिमा लानि 3/8 is equal to जोङो 3/8 खौ जोङो मा बुफ्रुनो हायो, मा फुवारनो हायो। 8 आ जाहैबाय मा 8/3 नालाय 8 आ जाहैबाय मा 2 सानजाबनायनि माननि। गतिके जोङो बेयाव इन्डेक्स एबा पावार महराव गोहोन्थि महराव जोङो 8 खौ 2 किउब लिरनो हायो, 2 नि पावाराव 3 लिरनो हायो। होमब्ला जोङो 8/3 नि गुबै महरा जानोसै जोंनि गोहोन्थि महराव इन्डेक्स सिस्टेमाव 3/2 किउब। दा जों दशमिक अनजिमानि फुवारनाय होननानै लानाय लोगो लोगो दशमिकआ माजों फैनानै फैदों 1,0,10 बेबायदिनो 1,0,00,000 रोजा बेबायदि खालामनानै फैदों। बेनिखायनो जोङो गाहायनि रानग्राखौ बोखावखोन्दा जायोबा रानग्रानि आखुआनो मैखोम जायो। बेनिखायनो जि महराव लांनो थाखाय जोङो रानग्रा 2 किउबजों 5 किउब लाफाबाय। पावारखौबो जोङो 2 to the power n जेरै 5 to the power n लादों। बेयाव जिहेतु 2 किउब दं बेनिखायनो जों बेखौ मा लाबाय 2 किउब into 5 किउब। मानोना 2 जों 5 जों सानजाबबा 10 जायो आरो बिनि इन्डेक्स एबा पावारखौ जों एखे महर लाबाय। दा रानग्राजों जुदि जोङो 2 किउबजों जुदि into 5 किउब खालामोब्ला रानजाग्राजोंबो खालामनांगोन। मानोना जों बिनि मानखौ 8/3 नि मानखौ जोङो सोलायनो हानाय नङा। गतिके रानग्राजों 5 किउब सानजाबबायबा रानजाग्राजोंबो 3 जोंबो जोङो 5 किउब सानजाबनांगोन। बेनिखायनो 3 into 5 किउब by 2 किउब into 5 किउब। जों दा बेखौ सानफुंलांबा सल्युसन खालामोबा जों मोनगासिनो दं 5/3 नि सानजाबनाय 125 जों 3 जों सानजाबबा 375 जायो। गाहायनिया जाहैबाय 2 सानजाबबा 10 आरो बिनि इन्डेक्स पावारा मा जायो एखे जायो। अर्थात 10 किउब 375/10 किउब। 10 किउब माने मा 10 नि किउब माने मा लाथिख'आ 1,0,3 बेनिखायनो 375 बाय मा जागोन 1000
बाहागोनि 375 दा दशमिक फुवारनायाव जों बेखायनो मा होनो हायो बिनि महरखौ जिहेतु रानग्रानिया 1 लाथिख' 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 मोनथाम दं होमबा जोङो गोजौनि 375खौ मोनथाम लाथिख'नि थाखाय जों बेयाव मा खालामनो हागौ दशमिक फोरमायनो हागौ अर्थात 0.375 बे जाहैबाय जोंनि 8 बाहागोनि 3नि 3/8 नि दशमिक फुवारनाय एक्सपानसन अफ डेसिमेल बियो 0.375 अनजालु फरायसाफोर जों बेबायदि फोरमायनो हायो दा बेयाव फैदो दशमिक फुवारनाय बिनि बाथ्राखौ जों बुंबाय थादों जोंनि दशमिक अनजिमायाव जों बेनिखायनो नंगुबै अनजिमा रियेल नाम्बारफोरनि रायलायनायाव जों जेरैहाय एसे गोसोखांहरफिन जे रियेल नाम्बार्स एबा नंगुबै अनजिमानि जों जेसेबां अनजिमा बाहायदों बेयाव गासिबो डेसिमेल नाम्बार गोजा डेसिमेल नाम्बार 0 1 2 3 4 5 6 7 8 9 बेखौ जोङो डेसिमेल सिस्टेमनि अनजिमा होनना बुङो जोंनियाव सानखान्थियाव जौगा सानखान्थियाव जों बेनिखायनो मोनसे माबा मोनबावो अनजिमा फारिखान्थि मोनबावो जायखौ जोङो बाइनारि सिस्टेम होनना बुंदों बाइनारि सिस्टेमाव खिन्थु सानजिमाफ्रा जोंना मोननैल' लाथिख' आरो 1 दा बेखौ जोङो गोरलै सानखान्थियाव नाङा अब्लाबो आङो बेखौ एसे रायखांफादों दा जोंनि सोलोंनां आयदा बायदियै आरो मोनसे आं थार बुंथि होबावनि थार बुंथि 1.6 बेयावबो जोङो x खौनो हमनानै लाबाय माखौ हमनानै लाखो जोङो x = p/q जाय p/q महरा रानजोबथा बेयो मोनसे रानजोबथा अनजिमा रानजोबथा अनजिमा qआ जाहैबाय मा बेयाव जेराव qआ रोदा सानजाबगिरि बेबायदि जायोब्ला बेनि बिजिरनाया सानजाबगिरिनि बिजिरनाया मा जागोन 2 to the power n 5 to the power n जेराव m आरो n आ लाथिख' नङै रग' अनजिमा लाथिख' नङै रग' अनजिमा अब्ला जों बिनि मोनसे बिदिन्थिखौ होनो हायो जेरै बे थार बुंथि बायदियै 10/7 10/7 खौ जों जुदि सानफुङोबा मा जागोन खेबसे थाङो 7 टाइम 1 टाइम 3 बेसेबां थांगोन 4 थांगोन 7 सानजाब्रै 28 2 जायगा बिथिं जाहैनाय नंला निस्सय 2 आं गोजौआव लांबाय बेखौ 20 जाबाय
नैजिबा जिब्रै थांबाय 14 बा जों 60 जाबाय 2 थांबाय 8 थांबा 7 56 बा 4 40 जाहैसै 8 बा 5 थांगोन 5 बा 35 बा 5 आरो बेसेबां थांगोन 7 थांगोन 7 बा जागोन 49 बा 1 फैफिनबावबाय रिपिट जाबाय अर्थात होमब्ला नायदो मा जादों therefore 10/7 7 बाहागोनि 10 आ 1.428571 रिपिट जागासिनो दं अर्थात जों मा मोनगोन दिबा 1.42857 बे महरा अनजालु फरायसाफोर नायदो जोंनि थार बुंथि 1.6 जों x मोनसे अनजिमा लाबाय जाय महरा x आ मा p/q महरनि रानजोबथाव अनजिमा जेराव q आ रोदा सानजाबगिरि आरो बिनि बिजिरनाया 2 to the power n into 5 to the power n अर्थात बे आखुजों जोंहा रानजोबथाव अनजिमा जायो जेराव m आरो n आ लाथिख' नङि रग' अनजिमा होमबा जोङो बिनि बिदिन्थि हिसाबै 7 बाहागोनि 10 खौ जों रानोबा माबायदि मोनो जोङो रानै 1.4 थाङो 2 थाङो 8 थाङो 5 थाङो 7 थाङो 1 थाङो ओमफ्राय 1 फैनाय लोगो लोगो रिपिट जाफिनबाय फैफिनसिगोन टलेन फैफिनसिगोन पौनापौनिक बेयो जों सानफुंनानै बिदिबा जों बेखौ 7 बाहागोनि 10 आव जों बेखौनो मोनदों 1.4285 बेखौनो जों मोनदों बे पौनापौनिक फैफिनसिगोन बे जाहैबाय मा जोंनि दशमिक फुवारनाय अनजालु फरायसाफोर नेक्स्ट जोङो सानफुंनि सोंथिनि सानफुंनि जोङो बेनि एक्सारसाइसनिनो 1.4 1.4 सोंथि 1.4 जेरै कुइसन नम्बर 1 आव दं जोंहा (13/3125) बेयाव जोङो मा मोननो हायो 3125 आ 5 नि मोनबा सानजाबगिरि जागोन अर्थात 5 to the power 5 बेयाव मा जागोन जोंनि q नि माना 5 to the power 5 जेराव मा जानानै दं जोंनि आखुआ 2 to the power n 5 to the power n जेराव n आ लाथिख' जानानै दं आरो मा जानानै दं m आ 5 जानानै दं बे महराव दङ बेनिखायनो जों मा बुंनो हागौ बेखौ 3125 बाहागोनि 13 खौ जों मा होनांगौ बे मोनसे रानजोबथा हैनाय दशमिक फुवारनाय गोनां दशमिक फुवारनाय दं
अनजालु फरायसाफोर नाय 3125 बाहागोनि 13 जों 3125 नि जुदि सानजाबगिरि जों दिहुनोबा फैक्टर्सखौ दिहुनोबा जों मोनगोन 5 to the power 5 अर्थात बे मोनबा 5 सानजाबगिरि दं बेयाव होमबा जों बे महरखौ मोनोब्ला जोंनिया बेयाव 13 by 5 to the power 5 बेयाव q महरा जोंना 5 to the power 5 दं जेराव जोंनि महरा मा दंमोन 2 to the power n into 5 to the power n दा बेयाव जितु जों नुबाय 5 आ बेयाव दङ 5 जों थाबनाय m आ 5 जानानै दं किन्तु बेयाव n आ गैया लाथिख' अब्लाबो जों मा बुंनो हायो बेखौ बेनिखायनो 3125 बाहागोनि 13 आ रानजोबथा हैनाय मोनसे दशमिक फुवारनाय गोनां जोंनि रानजोबथा अनजिमा अनजालु फरायसाफोर नायबावदो बेनिनो 3 नम्बर 1-3 सोंथि 1-4 नि बेयाव दं 64 by 455 बेखौ जों मा खालामनो हायो 64 5 into 7 into 13 बेयाव मा जानानै दं किउनि माना जों जेब्लायबो रानग्राखौसो नोजोर होनांगौ किउनि माना मा जाना दं 5 into 7 into 13 गासिबो रोदा सानजाबगिरि जायनाखि मा जादों जाय 2 to the power n into 5 to the power m महरनि दाथायाव गैया एबा थायाखै गैया अब्ला जोंनो होनाय 455 बाहागोनि 64 आ मा जागोन जोबथा हैरोङि जावलेफिननाय दशमिक फुवारनाय दङ दशमिक फुवारनाय दं अनजालु फरायसाफोर नायदो जोंहा रानग्राखौसो बांसिन गोसो होनांगौ जानानै दङ 455 बाहागोनि 64 दा जों 455 खौ जोङो सानजाबगिरि दिहुनोबा जों बेनि सिगाङाव मैयाहाय जायबो जेरैबायदि रायलायदों जों सानजाबगिरि दिहुनोबा मा मोनगोन बेनि सानजाबगिरिफ्रा 5 सानजाब 7 सानजाब 13 अर्थात बे 5 7 13 आ मा रोदा सानजाबगिरि आरो बे महरा मा जानानै दं q नि जायगायाव 5 to the power 1 into 7 to the power 1 into 13 to the power 1 means 5 into 7 into 13 5 सानजाब 7 सानजाब 13 जेराव 5 7 आरो 13 आ रोदा बेनिखायनो जोङो बे महरा 2 to the power n into 5 to the power m महरनि दाथायाव गैया जुदि दाथायाव गैयाबा बेयो बेनिखायनो जोंनो होनाय जेनाखि अनजिमा बे रानजोबथा हैरोङि जावलेफिननाय दशमिक फुवारनाय गोनां अनजालु फरायसाफोर जों बेबायदि सानफुंनो हायो जों बेबायदि बेयाव नोंसोरो गुबुन कुइसन नाम्बार 1 नि 2 नाम्बार बिदिनो 4 नाम्बार 5 नाम्बार आरो 8 नाम्बार आरो 10 नाम्बार बेफोरखौ नोंसोरो न'आव सरसा खालामदो हुदा खालामदो जेरै जोङो जेसेबां जोङो हुदा खालामगोन एसेबां जोङो बुजिनोबो हागोन रोंगौसाबो जागोन जोङो more you practice more you learn बाथ्रा बेयो गतिके बेखौ आं नोंसोरनो होमवर्क हिसाबै होबाय न'आव सानफुं अनजालु फरायसाफोर नेक्स्ट जोङो सोंथियाव फैनो कुइसन नाम्बार 2 आव जोंहा मा दं
जोङो गुबुन मोनबो खामानि मावाखै दशमिक फुवारनायनि बाथ्रा 13 बाय बेयाव 3215 बिनि दशमिक फुवारनो जोङो 13 5 to the power 5 13 5 to the power 5 2 to the power 5 रानग्राजों जुदि 2 to the power 5 को सानजाबायब्ला जोङो बेखौ सानफुंबा 416 मोनगोन आरो बेयाव 5 सानजाबनाय 10 पावारा बेसेबां जानानै दं 5 जानानै दं गतिके जोङो मा मोनगोन बेयाव जोङो 416 गाहायनिया जाहैबाय बियो गतिके जों नायबा मोनगोन 10 to the power 5 नालाय लाथिख' 1 2 3 4 5 गतिके जोङो बेखौ दशमिक जितु फुवारनाय बे फुवारनाय आयदायाव 6 1 4 मोनसे मोननै मोनथाम मोनसे मोननै मोनथाम मोननै लाथिख' फैगोन बे जाहैबाय जोंनि मा 3215 बाहागोनि 13 बेनि दशमिक फुवारनायखौ जों मोनहैबाय जोंनिया थांखिया जाहैबाय मा दशमिक महराव लाबोनांगौ दशमिक महराव लाबोनांगौबा 5 to the power 5 रानगानियाव बेजों जों 5 जों मा सानजाबबा 10 जायो 2 सानजाबबा जायो पावार जितु इन्डेक्सआ जितु गोहोन्थिया जोंना 5 दंखायो जोङो थुनिखौबो 5 लाबोनांगोन रानग्राजों जुदि जों बेखौ सानजाबबायब्ला 2 to the power 5 सानजाबबायब्ला रानजाग्राजोंबो सानजाबनांगोन मानोना बिनि माना सोलायनो मोना बेनिखायनो गोजौनियाव 13 into 2 to the power 5 गाहायाव 5 to the power 5 into 2 to the power 5 होमबा 5 जों 2 जों सानजाबबा 10 जायो आरो गोहोन्थिया एखे मोननैबो बिनि कमन 10 to the power 5 गोजौआव 416 अर्थात 416 बाय 10 to the power 5 10 to the power 5 नि माना जोंना बेसेबां जायो 1 लाख माने लाथिख' मोनबा 416 बाय 1 लाख होमबा जुदि जों दशमिक फुवारनाय महरखौ होयोबा जोंना मा जागोन बे 0.00416 लाथिख' दशमिक लाथिख' लाथिख' 416 बे जाहैबाय जोंनि दशमिक फुवारनाय गतिके जों आरो सानबावनि आरो आवगायबावनि जों जेरैहाय बेनिनो बे 1 निमोन एबार 4 नाम्बारखौ जों खालामो 4 नाम्बाराव मा दं 15 बाय 1600 1600 बाहागोनि 15 बेखौबो जोङो डेसिमेल सिस्टेमाव लाबोनो हायो 2 to the power 4 जायो इन्टु बेखौ मा खालामनो हायो 10 स्कुवेर खालामनो हायो अर्थात 1600आ बे महराव सिफाय जायो गतिके जों बेयाव मा खालामनो हायो 15 गोजौआव 2 to the power 4 into 5 to the power 4 into 10 स्कुवेर जोंहा सानजाबदेरनाया मा जानानै दं 5 to the power 4 गोजौ गाहायाव रानग्राजों सानजाबोबा गोजौआवबो जों रानजाग्राजों सानजाबनांगोन बेखौ 15 सानजाब 5 to the power 4 खौ सानजाबबा जों बेसेबां मोनगोन 9375 गाहायाव जों बेसेबां मोनगासिनो दं 10 to the power 4 into 10 स्कुवेर गतिके जोङो ओरै फैफिनबाय मा जाबाय बे 9375 जों गतिके मा खालामनो हायो गोहोन्थिया एखे जायोबा आरो हासाया एखे जायोबा गोहोन्थिखौ जों मा खालामनांगौ होनना बुंदों दाजाबनांगौ अर्थात 10 to the power 4 plus 2 means 6 10 to the power 6 होमब्ला जोङो बिनि महरखौ जों मा खालामनो हायो 9375 बाय लाथिख' जोंना मा जागोन मोनद' जागोन मोनब्रै मोनबा मोनद' दशमिक फुवारनायखौ जों बेनिखायनो मा खालामनो हागोन मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मोनब्रै गतिके लाथिख' मोननै फैगोन 9 3 7 5 होमबा जोंनि दशमिक फुवारनाय महरा बिनिया मानिया 15 बाय 1600 1600 बाहागोनि 15 जों बेखौ 1600खौ माबायदि बुफ्रुनो हायो 2 to the power 4 into 10 to the power 2 होनो हायो होमब्ला जों बेहाय दशमिक अनजिमायाव लाबोनो जोङो
5 to the power 4 जों सानजाबदों रानग्राजों सानजाबा रानग्राजों सानजाबगोन बेनिखायनो 15 into 5 to the power 4 by 2 to the power 4 into 5 to the power 4 into 10 square होमबा जोङो सानजाबोबा बेखौ 15 सानजाब 5 to the power 4 सानजाबबानो 9375 मोनो गाहायनिखौ जों 2 सानजाबबा 10 गोहोन्थिया जितु समान बेनिखायनो 4 10 to the power 4 जाबाय आरो नैबे 10 स्क्वायर दा हासाया जि जाबाय बेनिखायनो बिसिनि गोहोन्थिफ्रा हासाया एखे जायोबा बेटसा एखे जायोबा इन्डेक्सआ पावारा बिसिना दाजाबनाय 4 दाजाबनाय 6 बेनिखायनो मा जाहैबाय 10 to the power 6 जाबाय अर्थात 9375 बे गतिके जोङो सानफुंनानै मोनबाय बेनि दशमिक फर्मुलाया 0.00375 0.009375 बे अनजालु फरायसाफोर जोङो दशमिक फुवारनायखौ बेबायदि होनो हायो दा बेयाव सोंनायनियाव आङो मोननै सानखान्थि सानफुंबाय जोङो आरो सोंथिखौ आवगायलांबावनि बेयाव माखासे मानि दंबावो नोंसोरनो होमवर्क हिसाबै मा होबाय कुइसन नं 2 नि 2 खौ होबाय 3 खौ होबाय बेबायदिनो 5 खौ होबाय अनजालु फरायसाफोर गोसो हो जे न'आव नोंसोरनो होमवर्क हिसाबै सोंथि 1.4 नि कुइसन नाम्बार 2 नि आं 1 आरो 4 खौ बानायबाय न'आवहाय जाहाथे नोंसोर 2 नं सोंनाय 3 नं सोंनाय 5 नं सोंनायखौ जेसेबां हागौ एसेबां हुदा खालाम सरसा खालाम आं आसा फारिबाय नेक्स्ट आरो सोंथियाव थांनि 1.4 नि सोंथि 1.4 नि आच्छा Question 3 1 नंगुबै अनजिमा 43.123456789 नि दशमिक फुवार सोंनाया बे जोंनि सोंनाया मा सोंथि 1.4 नि कुइसन नाम्बार 21 नंगुबै अनजिमा मा अनजिमा 43.123456789 नि मा दशमिक फुवारनाय खालामनो नांगौ फिननायाव जिहेतु अनजिमाया जोंना 43.123456789 जिहेतु जों मा मिथिगौ दशमिक फुवारनाय या जोबथा हैनाय बेयाव जोबदोंना जोबथा हैनाय बेयाव जोबथा हैदों जोबथा हैनाय बेनिखायनो जों मा मिथिनांगोन बेनिखायनो होखानाय जोंनो होनाय नंगुबै अनजिमाया जोंनो होनाय नंगुबै अनजिमाया रानजोबथा
अनजिमानि महरानो जोंनो फोरमायो आरो मायाव दं p/q महरनि p/q महरनि बे p/q महराव दङबा जों बिनि आखुखौ मोनबाय therefore 4 3 1 2 3 4 5 6 7 8 9 होमब्ला जोंनिया मा जागोन 4 3 1 2 3 4 3 1 2 3 4 5 6 7 8 9 मा जागोन बेयाव 1 2 बे मोनगौ 1 2 3 4 5 6 7 8 9 गायथिं लाबोलिया बेनिखायनो मा जाहैगोन 4 3 1 2 3 4 5 6 7 8 9 by 10 to the power 9 मानो लाथिख'आ मोनगौ जुदि बेबायदि जायो ओमफ्राय गाहायाव लिरबा नुनाय नंलिया आं गोजौआव सोंनायखौ खोमोरनोसै बेबायदि जायो आচ্ছা बेयाव मोनसे होजागोन 4 3 1 2 3 4 5 6 7 8 9 बाय जों मा होनो हायो जिखौ 2 to the power 9 into 5 to the power 9 होमब्ला therefore सोंनायखौ खोमोरनोसै जायगानि आंखालाव गोजौआव लाबोबाय आं लास्ट फिननायखौ therefore q is equal to 2 to the power 9 into 5 to the power 9 जाय मा महराव दं 2 to the power n into 5 to the power m महराव दं जेराव मा जानानै दं n is equal to 9 आरो m is equal to 9 बियो होमब्ला अनजालु फरायसाफोर नायदो दानिया जोंनि सोंनाया जाहैबाय मा नंगुबै अनजिमा मा नंगुबै अनजिमा 43.123456789 बे नंगुबै अनजिमानि जों मा दशमिक फुवारनाय दा बेयाव नायबाय जोङो बेनिखायनो दशमिक अनजिमानि फुवारनाया जोबथा हैनाय बेनिखायनो होखानाय नंगुबै अनजिमा जोंनो मा होदों नैबे 43.123456789 बे अनजिमाया बेयो रानजोबथा आरो मा महराव दं p/q महराव दं p/q महराव दं होननानै बुंबानो जानाय नङा दा p/q महराव दं माने जों बेखौ बे अनजिमाखौ 43.123456789 बे महरखौ बुफ्रुबा जों मा मोनगोन दशमिकखौ बोखारोबा बे अनजिमा गाहायाव मा फैगोन 10 to the power 9 अर्थात लाथिख' मोनगु फैगोन मानोना सेनिफ्राय गुसिमावनो मोनगु दंखायो गतिके दशमिक बोखारनाय लोगो लोगो बेयाव फैगोन गोजौनिया जानोसै 4 3 1 2 3 4 5 6 7 8 9 खारायनांगौबा जों बेखौ आबुङै खारायनांगोन ओमफ्राय बेनि बोखावगोन रानग्राया जाबाय 10 to the power 9 गाहायनिया 10 to the power 9 खौ जों 10 खौ 2 into 5 खालामनो हायो 2 into 5 खालामनो हायो बेनिखायनो जुदि 2 into 5 जायोबा बिनि गोहोनथियाबो 9 एखे जागोन बेनिखायनो 2 to the power 9 into 5 to the power 9 होमब्ला बे रानग्रा जेनाखि जाय महरा मायाव दं 2 to the power n into 5 to the power m महराव दं दा n नि जायगायावबो 9 दं m नि जायगायावबो 9 दं बेनिखायनो जोंनि बे दशमिक फुवारनाय महरा बेबायदि महराव बेबायदि सानफुंनांगोन जोङो गतिके अनजालु फरायसाफोर नायदो दिनै जोङो बड'लेण्ड इंखं टिभिनि गेजेरजों जेनाखि सानखान्थि सोलोंनो खाबुखौ मोनदों जोङो बेबायदि जों सानखान्थिखौ फारि फारियै जोंनि सिलेबास बायदि थाखो जोंनि सानखान्थि बिजाबाव जों बेबायदि सानफुंलांगोन गोसो होनानै जों जोंनि जेनाखि थासारि दानि बे थासारिखौ जों गोरोबनानै न'आवनो थानानै गावनि टेबोलावनो थानानै गावनि फरा बिजाबखौ सानखान्थि बिजाबखौ बेखेवनानै आरो आंजों लोगोसे बे खथायाव
टेलिभिजननि गेजेरजों जि फोरोंनाय बिजाबखौ फुवारफानानै जुदि नोंसोरो सोलोङोब्ला निस्सय जोङो मुलाम्फा जागोन। जुदिअ जोङो फरायसालियाव थाखो खथायाव जोङो सोलोंनो मोनाखै अब्लाबो बे राहानि गेजेरजों जोङो मुलाम्फा जागोनखौ जोङो मिजिं फारिदों आरो मिजिंथिदों जे अनजालु फरायसाफोर नोंसोरो बेबायदियै समजों गोरोबनानै सोलोंनां आयदाखौ सोलोंनो हागोन। खालि बेखौल'नो गोसोआव लानांगोन जे जोंहा गोसो थायोब्ला जोङो सोलोंनो गोसो थायोब्ला जों सोलोंनो हागोन आरो बेजों जोङो गोरोबफानानै एडजास्ट खालामनानै जोंनि सोलोंनां आयदाखौ जों सोलोंलांनो हागोन। दिनै जों सानखान्थि सोलोंनाय आयदाखौ बेबायदि बेखिनियावनो फोजोबबाय आरो जिथु जों रायलायदों दिनैसिम जागायनायनिफ्राय बेयाव जों नंगुबै अनजिमा रियेल नाम्बार्सफोरनि जोङो गुबुन गुबुन जेरैहाय जों मैया रानजोबथाय अनजिमाफोरनिसो रायलायदोंमोन नायग्रोमफिननाय रिभिजिटिं अफ एडिशनेल नाम्बार्सखौ जों मैया रायलायदोंमोन, मैया फोजोबदों। दिनै जों मा रायलायदोंमोन रिभिजिटिं अफ रेशनेल नाम्बार्स एन्ड डेसिमेल एक्सपेनसन मा खालामदोंमोन जोङो दिनैहाय जोङो रानजोबथा अनजिमानि नायग्रोमफिननाय आरो बिसोरनि दशमिक फुवारनायखौ जों दिनै रायलायनानै फोजोबबाय। अनजालु फरायसाफोर दिनै जोबनायाव गाहाम हामलायथि हरनानै दिनै सोलोंनायखौ जों बेखिनियावनो दोनथ'बाय होननानै आं फोसावबाय। गोजोन्थों।